खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि देरसिन बान्था बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाया बर' आरो भुटाननि सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामगोन बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बुहुमनि बिखायाव गोसार होनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफाद Btr जथायै उपेन्द्रनाथ सुबुंथिनि फायखि बान्था बेखौ सम लायै सम भारत आरो आसामनि गुबुन गुबुन समाज सिबियारिफोरनो गथायबोबाय थाबोदों। बेबायदिनो देग्लायनि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2025 एबा 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड 2025 खौ मैया 3 फेब्रुवारि 2026 खालाराव भुटाननि कुइन मादार दर्जी वांमो वांचुक मानगोनां बिथांनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव गथायो। Btr सेडलर आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांनि मासि लानानै दैदेननाय बान्था राननाय हाबाफारियाव केनट एड्रेसखौ होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहायालासि महरै बाहागो लादोंमोन आसामनि मानगोनां गभर्नर एबा रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्या बिथाङा। हाबाफारियाव थि बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन BTCनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो BTCनि बारग' मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मैया क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव मोनसे गोथार हाबाफारि लानानै भुटाननि महारानी दर्जी वांमो वांचुकखौ सुबुं माहारिनि थाखाय बिथांनि सोमोनांथाव आरो जिउनां बिहोमाखौ मान होनानै 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायो। उपेन्द्रनाथ ब्रह्म फायखि बान्थानि गेजेरजों मान बिलाइ बड'फानि मुसुखा जरासे दोरोङारि जुथा 2 लाख रांनि चेकखौ गथायनाय जायो। बान्था होनाय हाबाफारियावनो आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्या जर'खा आलासि महरै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बारग' चिफ प्रमद बर' बिथांमोना नुजाथिदोंमोन। भुटाननि महारानी दर्जी वांमो वांचुकआ तारायना फाउन्डेसननि गायसनगिरि मासिगिरि महरै भुटाननि माखासे गोजान गोजान ओनसोलफोराव गुवारै गामियारि जौगाखांनायनि थाखाय दैदेनबोदोंमोन। सासे मुंदांखा दैदेनगिरि लिरगिरि आरो आरिमुनि सुंथागिरि महरै महारानीया भुटाननि थुनलाइयारि आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जोथोन लानायाव मैखोम बिहोमा होबोदों होनना मिथिनो मोन्दों। जानानै थांनाय मैयानि बान्था राननाय हाबाफारियाव माननि आलासि महरै भुटाननिफ्राय फारियै लिनप' शेरिं मिनिस्टार अफ होम एन्ड कालचारेल एफेयार्स भुटाननिफ्राय बेबायदिनो दासो डक्टर लेटि शेरिं गभर्नर गेलिफु माइन्डफुलनेस सिटी अथ'रिटिनि दासो जिगमे टिंले बिथांमोना अनारेबल कन्सिल जेनेरेल अफ भुटान गुवाहाटीनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसिया प्रफेसार बाबुलाल आहूजा क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसिया प्रफेसार गणेश चन्द्र औवारी रायजोसभानि मानगोनां MP रोनगोरा नार्जारी लकसभानि मानगोनां MP जयन्त बसुमतारी क'क्राझार समस्तिनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बेबायदिनो बान्था राननाय हाबाफारियाव मुलुगसोलोंसालिफोरनि प्रफेसार फरायसालिमाफोरनि प्रिन्सिपाल ओनसोलनि फोरोंगिरिफोर सानसुमैफोर BTRनि मोनबा जिल्ला आफाद दखरा दालाइसा एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोर आरो रायजो राजाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जोबलाङो होनना मिथिनो मोन्दों। उत्तराखन्डनि देहरादूननि कालची ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंसे दावबायारि बासआ कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैलांदों। जाय जाब्रबथायाव सा 30नि बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जायगानि जिल्ला खुंथाय आरो SDRFनि हानजाया रैखाथि होनाय खामानिखौ सोलिगासिनो थानाय समनि गेजेरावनो जाब्रबथायाव सा 4 पेसेन्जारनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो गासै गोबांथार सुबुंफोरा जोखोम जानायनि रिपर्टआव मोननाय जादों। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ बासायनानै फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। उत्तराखन्डनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामी बिथाङा बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। गौरीपुर कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि आनवार हुसैनखौ हमनायनि उनाव धुबुरीयाव गोख्रों मोनसे थासारि सोमजिदों।
थांनाय 29 जानुवारि खालि गुवाहाटीनि नोगोरमानि बासिस्ता पुलिस थानानि मोनसे हानजाया सिग्रोमनानै 50 लाख रांनि नोगोद रांजों लोगोसे टिकादार आनवार हुसैनखौ खारदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अपारेशनाव बशिष्ट पुलिसा गासै 4 सुबुंखौबो लोगोसे खाफादोंमोन। पुलिसा दासिम बे जाथायनि सायाव जेबो अफिसियेल स्टेटमेन्ट होआखै। मख'नो गोनांदि आनवार हुसैना कंग्रेस दोलोनि बारग' दैदेनगिरिबो। बेनि अनगायैबो धुबुरीनि गुबुन गुबुन जायगायाव हा दालालनि खामानिया लोब्बा थानायनि दायबो होनाय जादों। आनवार हुसैना एआर एसकारनि जोबोद खाथिसिन सोमोन्दो जानायनि थाखाय नर्थ काछाराव रोजा रोजा खौटि रां जाख्ल'नायनि दायनिगिरि जाय रायजो राजाफोरा बिथांखौ गोख्रों अजद दैखांदों। हुसैना धुबुरी जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां सम्पति दं होननानैबो अजद होनाय जादों। अजद मोननाय बायदिब्ला गौरीपुर कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि आनवार हुसैनखौ इउएसटिएमनि बिगोमानो 50 लाख रांनि नोगोद रांजों लोगोसेनो 1 कौटि रांनि चेक होनो थांगासिनो थानाय समावनो हमजायो। साननैसो सिगां इउएसटिएमनि बिगोमा महबुबुल हकआ आनवारनि न'आव फैदोंमोन। आनवार हुसैना नोगोरमानि जालुकबारि ओनसोलाव 3 बिघा हा दं होननानै मिथिनो मोननाय जादों। माइबं दिमा हासावआव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। जाय अर खामनायनि जाथाया सुभाषनगर ओनसोलाव जादोंमोन। मैया थांनाय सानखालि 7:27 रिंगा फुंबिलि समाव अरा खामदोंमोन। अर खामनायनि जाहोनाव ओनसोलनि गं 13सो न'फोरा खामजोबदोंमोन। अर खामनायनि जाहोनाव गोबां खौटि रांनि सम्पति खहा जादों। बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै एबा जोखोम जायाखै होननानै खौरां मोनदों। जाथायथिलियाव अर खोमोरग्रा हानजाया थाबैनो फैनानै अरखौ खोमोरनो हादोंमोन। अर खोमोरग्रा हानजा आरो जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों अरखौ खोमोरनो हायो आरो जायगानि थागिबिफोरा सन्देह खालामदों दि बे अरनि खामनाया सर्ट सार्किट जानायनि जाहोनावनो नांदोंमोन। बेनि उनाव गोबां गेस सिलिन्डारफोरा बेफ्रुदोंमोन जायनि जाहोनावनो गोबां न'फोरा खहा जादोंमोन। बेरगाव जिल्ला हारिमु बिफाननि गोख्रों खौरांगिरि मेल नीता बर'आ बेरगाव जिल्ला दुबहानि खाथियाव निमाहा बिनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' हारिमु आफाद बेरगाव जिल्ला आफादनिफ्राय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नागासुबा गामिनि नीता बर'आ समाजारि बिजोङाव बावैसो सिगां बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मास्टार ट्रेनारफोरनि बागै नंखाय बाथ्रा बानसावनानै समाजारि बिजोङाव पस्ट होना दोनदोंमोन। बेनि सायावनो बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा दुखु मोननाय फोरमायदों। नीता बर'खौ 24 घन्टानि गेजेरावनो गावनि पस्ट होनायखौ बोखारनो खावलायदों आरो बोखाराब्ला आयेननि गेजेरजों हेफाजाब लानानै बिथांखौ गोख्रोङै आयेननि गेजेरजों मोनसे थासारि सोमजिहोगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। गोबां समफोरावनो बिटिसिआवबो रायजो राजाफ्रा दाबि खालामबोगासिनो बिटिसिआव रायजो जानाय आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ एभेक्सन खालामनांगौ होनना बर' आरो ट्राइबेल माहारिफोरनि अनगायै मुस्लिम राजबंशी सावथाल गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ फैबाय थानाय समफोराव एभेक्सन खालामगोन ना खालामा बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नाथाय गोबां सुबुंफोरा एबा बर'फोराबो सावथाल मुस्लिम राजबंशी आरो गोबांथार मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायनिफ्राय बिथांमोननि हाखौ सोरखारा आखायाव लानांगौ आरो बिथांमोनखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामबोबाय थादों। नाथाय बेखौ मावगोन ना मावा बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नाथाय बेनि अनगायै माखासे जिल्लाफोराव दासिमबो एभेक्सन खालामनाया सोलिगासिनो दं। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव दासिमबो जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों एभेक्सन खालामनाया सोलिदों। बे खेबाव जिल्ला कमिशनार नबदीप पाठकआ धुबुरीआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै मोनसे अपारेशनखौ जागायदों। धुबुरी आरो गौरीपुरखौ फोनांजाबनाय DK रडनि सेर सेर गोबां हा बाहागो जाय आयेन बेरेखायै दखल खालामनानै थादों गोबां सुबुंफोर बिथांमोनखौ गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे अजदनि सायाव बिथा खालामनानै जिल्ला कमिशनार नबदीप पाठकजों लोगोसेनो धुबुरी आरो गौरीपुरनि गुबुन गुबुन बिफाननि रेभिनिउ सार्कलनि मावख'गिरि आरो मावफारियाफोरजों लोगोसे आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै मोनसे अपारेशनखौ जागायदों। जिल्ला कमिशनारनि आखायाव थानाय सोरखारि फाइल मेप आरो गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरजों बिथा खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों आरो बे नायबिजिरनाय बायदियै बिथांमोनखौ एभेक्सन खालामदों।
गहपुरनि बयजोंबो मिथिजानाय आरो रोंगौथि गोनां मोसानाय फोरोंगिरि क्रिस दासजों सामलायजानाय क्रिस डान्स एकाडेमीनि गेजेरजों आसाम गट टेलेन्टआव साबा फरायसाफोर प्रिया दास, रश्मिता घोष, शरनिया हाजरिका, लिडिया बसुमतारी आरो परिणीता बरा बिथांमोना बाहागो लादोंमोन। गावनि रोंगौथि आरो थाद'नाय गैयै नाजानायखौ दिन्थिनानै बिथांमोना एसेबां गिदिर जौसाङाव देरहासारनो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। देरहासारनायनि उनाव बे साबा फरायसाफोरा गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय मुम्बाइसिम दावबायनो खाबु मोनदों। आरिमु आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा गहपुरनि सुबुंफोरा मोसानाय फोरोंगिरि क्रिस दास आरो फरायसाफोरखौ गोसो गोरबोजों हामलायथि आरो मोनसे मान बिलाइ बावदों। मख'नो गोनांदि गोदान आदब गोनां आरो गोसो बोनो हानाय मोसानाय महरनि गेजेरजों लाइमोन मोसानाय फोरोंगिरि क्रिस दासआ गहपुरनि हारिमुआरि बिथिङाव मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों एबा बिथांनि नाजानायावनो मोसानाय फोरोंथाय आदबखौ सुबुं माहारिया बाख्नायजादों आरो गोबां रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा सुबुंफोरजों बाख्नायजादों। जानश्री बर'आ फिन राजखान्थिनि फोथाराव ओंखारनायनि थांखिजों गवालपारा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारनि साख्रिखौ गारदों। बिथाङा गवालपारा कलेजनि केमिस्ट्रि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसारमोन। जानश्री बर'आ कलेजाव साख्रि मावनायनि सिगां अकिल गगৈ दैदेननाय रायजर दलनि बुंथिगिरिमोन। थाबैनो मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जायाव हाबगोन होनना मिथिनो मोन्दों। ओनसोलारि राजखान्थि हान्जानिफ्राय टिकेट मोनगोन ना थि जानायनि उनावनो बिथाङा कलेजनि साख्रिखौ नागारो होनना मिथिनो मोन्दों। सा सानजा रायजोआव रेल फोनांजाब आरो फोजौखांनायनि थाखाय मिरु सोरखारा 72,468 कौटि रां थि खालामदों। क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटान फोनांजाब रेल लामानि खामानिया थाबैनो मावफुंजासिगोन। मख'जाथावदि 2026 आरो 2027 नि रेल बाजेटआव आसाम आरो सा सानजा हादोरसाफोरनि थाखाय थिखोनाय बाजेटखौ रेलवेनि मन्त्रि आश्विनी वैष्णवआ फोरमायथिदों। मन्त्रि आश्विनी वैष्णवआ समबारखालि बे खौरांखौ फोसावदों। भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव वैष्णव बिथाङा बुङो दि 2026 आरो 2027 मायथाइनि रां बावजायाव सा सानजा हादोरसानि थाखाय 11,486 कौटि रां थिखानाय जादों। बेनि अनगायैबो बे ओनसोलाव 22,468 कौटि रांनि मावथांखिफोरा सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों दि थांनाय 2014 मायथाइयाव बे ओनसोलावनो होनाय रांनिख्रुइ रां बावजायाव थिखानाय पुन्जिया 5 गुन बांसिन। बेबादिनो थाबैनो क'क्राझारनिफ्राय गेलेमफु भुटानसिम रेल लामाया थाबैनो जासिगोन होननाबो फोरमायो मन्त्रि बिथाङा। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिटिआर ओनसोलनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जानानै दं बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा। आसामनि मोनब्रै सिमानि गेजेराव थानाय 140 हारि माहारिनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो फैगौ बिसायख'थियाव बाहागो लागोन होनना फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां, बाक्सा सालबारि कुतुरिजाराव फरायसुलिया गावखौ फोथैनानै लादों। सायख्लं गयारि मुंनि गावारि हस्टेलाव गावखौ फोथैनानै लादों होनना मिथिनो मोन्दों। फरायसुलिया सेन्ट जेभियार फरायसालिनि फरायसामोन। 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लायो। फोथैनानै लानाय फरायसुलिया लाबदांगुरि गामिनि आयशा गयारि होनना सिनायथि मोननो हादों। बिथाङा माबोरै बेबादि थैनो गोनां जाखो बेखौ दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। सासपेन्ड खालामजानाय एसिएस अफिसार नुपुर बराखौ दिनै फिन खाफिनदों। सीएम भिजिलेन्सनि रां जाख्ल'नायनि दायाव एसिएस अफिसार नुपुर बराखौ फिन बिथांजोनि मालिगावनि न'आवनो खायो। बेनि सिगां नुपुर बराया हा थगायनायनि केसाव दायनिगिरि जादोंमोन। गावनि 6 बोसोरनि हाबा मावनायाव नुपुर बराया कारापसननि केसाव गोग्लैदों। एसिएस अफिसार नुपुर बरानि जाख्ल'नाय आरो बेले-बेजे खालामनायनि खौराङा सोराङाव फैदों। थांनाय 2019 मायथाइयाव आसाम सिभिल सार्भिसाव हाबनानै नुपुर बराया 6 बोसोरावनो गावखौ जाख्ल'नायनि रानि महरै सिनायथि होदोंमोन। बिथांजोनि सायाव रां जाख्ल'नायनि अजदफोरनि मोनसे गोलाव रिपर्ट दं। नुपुर बराया 15 सेप्तेम्बर 2025 अक्ट'खालि मोनानि 8 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि स्पेशेल एन्टि कारापसन सेलआ नेमखान्थि बायदियै खारदोंमोन। 2024 मायथाइनि नभेम्बर दानावबो गौरिमारियाव रेभिनिउ सार्कल अफिसार महरै खामानि मावनायनि उनाव नुपुर बराया बेनि सिगांबो बरपेटा रेभिनिउ सार्कलआव गोबां बेले-बेजे आरो थगायनाय खामानिखौ मावबोदोंमोन। बै बेले-बेजे खालामनायाव बिथांनि सासे गाहाय हेफाजाबगिरि लाट मण्डल सुजित देखाबो दंमोन।
रिपर्टनि बादिब्ला नुपुर बरानि आखायाव गोबां बिबांनि सम्पति दं होननानै मिथिनो मोन्दों। नायबिजिरगिरि मावख'गिरिया बुथुमनाय खौरांनि बादिब्ला नुपुर बरानि सम्पतिनि बेसेनखौ 2 करोड़नि बारा जागोन होनना मख'नाय जादों। आरजिनाय सम्पतिनि बिबाङा बेनि आयनि फुंखानिफ्राय 406% बांसिन। एन्टि कारापसन एक्टनि बादिब्ला बेखौ दाय होननानै साननाय जादों। बेजों लोगोसे नायबिजिरगिरि मावख'गिरिया बागबर रेभिनिउ सार्कोलाव नुपुर बरानि खाथि लोगो लाट मण्डल, सुरजित डेका आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि सोमोन्दै नायबिजिरनायखौ जागायदों। बेराफारसेथिं नुपुर बरानि मोननै बेंक एकाउन्ट दं होनना रिपर्टआव फोरमायदों। 2020 आरो 2024 मायथाइनि गेजेराव बिथांनि एकाउन्टआव गोबां रां जमा खालामनाय दं होननानै मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जख'न्थाइनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरांगिरि मेल। उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि सोलोंथाइनि जांख्रिथायारि फोथाराव खुंजानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै बोसोरारि जख'न्थाइया फेब्रुवारि दाननि एबा बैथि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट' सानखालिसिम सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय 14 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनायजों लोगोसे फासिनि अर्डार मोननांनाय चिरां जिल्लानि सुन्दारि दुलिगावनि थागिबि बारग' एनडिबि अजय बसुमतारी एबा बुहुम बसुमतारीया जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हाबाय। बिथांनि उदां जानायखौ लानानै चिरां जिल्लानि सुन्दारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोन खुसियै बिथांखौ बरायनो लादों। मख'जाथावदि अजय बसुमतारीखौ बिजिरसालिया फासिनि साजा फोसावबायमोन। दायो बर' रायजो राजाया बुहुम बसुमतारीनि उदां जानायखौ लानानै जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो बिथांनि बिसियाबो जोबोद गोजोनदों। नाथाय जोंनि गेदेमा एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथांनि गेदेमानि सिबिआइ केसनि मोनसे सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं दंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनाखै, जेराव माखासे सुबुंफोरनि सिगांग्रो हियारिं जानायलाय सम थोस्लाबैनि थाखाय जाफुङाखैसैमोन। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंनि खालारा फिन गोदानै फोसावजाफिनो आरो थाबैनो बिथाङा जोंनि गेजेराव एबा हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।